भगवान है, तू एक काम कर, मेरे को अपना शीश दे। दिनैनि भिडिअखौ जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना नायलांनो हागोन आरो जायफ्रा गोसो गैया बिथांमोना ओंखारनानै थांनो हागोन। दा आङो दिनैनि भिडिअआव सावरायगोन जाहैबाय जेनाखि बे मोनसे भिडिअ क्लिपा एकदमबारे गोख्रोङै भाइराल जागासिनो दङ। जोंनि भारतनि सिङाव, जोंनि इन्डियानि सिङाव, पान्जाब स्टेटनि सिङाव थानाय चन्डीगढ़ होननाय सासे इसोरनि गोमोथाव हाबा मावग्रा जोनोम जादों। दा बे धोरोम गुरुआ अनेक बेमारिफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ आरो जोंबो मेगनजों नुनो मोनगासिनो दङ। दा बेखौहाय संसारनि मानसिफ्रानो बेखौहाय गनायो थार इसोरनि बोर मोननाय मानसि होननानैहाय। डक्टरफ्राबो बेखौ डक्टरनि फिफा होननानैहाय मानिबावो। डक्टर फाहामनो हायिफोर बेमारिफोरखौहाय लेंग्रानिफ्राय लानानै खाना बबा बेंगा फारसेनिफ्राय बिथाङा प्रार्थना बिनानैहाय फाहामो। बेनिखायनो डक्टरफ्राबो बेखौ डक्टरनि फिफा होननानैहाय मानियो। दा बिनिनो मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जागासिनो दङ। सासे मानसिया बेखौ मुं खारिनानैहाय माने दानस'नो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअ क्लिपावहाय खोनासंब्लानो जाबाय। बलजिंदर सिंह, तू भगवान है, तू एक काम कर, मेरे को अपना शीश दे, मेरे को इससे ही छटकाना है तुझे। तूने वो सर को अगर छोड़ दिया ना, मैं जिंदगी में कुछ नहीं पहनूंगा गले में। तूने वो कटा हुआ सिर को तूने फिक्स कर दिया ना, मेरे घर में जितने जीसस के फोटो सब मैं निकाल के हटा दूंगा साइड में। गुरु गोबिंद सिंह जी महाराज जी के सारे फोटो निकाल दूंगा। तू ही भगवान है, एक बार तेरा शीश दे मेरे को बस। बिथाङा बुंदों, बाजेन्दर सिंह, थारैनो नों इसोर मोनब्ला नोंनि गोदोनाखौ आङो दानस'गोन आरो नों बे गोदोनाखौ जरायफिननो हालासो नोंखौ इसोर होननानै मानिगोन। बेफोरबायदि बिथाङा राव बुंदों आरो बेयावहाय थुंग्रि देखायनानै, सिखा देखायनानैहाय नोंथांमोना भिडिअ खोनाखाबाय आरो नुखाबाय, थुंग्रि देखायलायदों। माने बियो जोबोद गोरोन्थि खोथा बुंदों आरो जोबोद गोरोन्थि बुजिदों। मानसिजों मानसि बेबायदि धोरोमनि हिंसा खालामलायनो नाङा। बेयावहाय जों गासैबो दुखु मोननाय फोरमायो, बेफोरबायदि राव बुंलायनाङा। इसोरा जों बयखौबो गावखौ आनजाद लानो थाखाय दायाखै आरो सोरजियाखै बुहुमावहाय। गावनि बिफा इसोरखौ आनजाद लानाङा होनदों। बे बाजेन्दर सिंहआ इसोर नङा, जों बयबो मिथिगौ मानसि, नाथाय इसोरा बिनि गोरबोआव थानानैहाय खामानि मावनो हायो। जों बेखौ बुजिनांगोन आरो अनेक धोरोम गुरुफ्रानो धोरोमनि खामानि मावो। दा बै धोरोम गुरुफोरनावहाय इसोरनि आत्माया थाफानानै मावो। हिन्दुआनो जा खृष्टानानो जा, बेयावहाय जोङो धोरोम बासिलायनायनि जेबो गोनांथि गैया। जों मानसि हिसाबै, मानसि नोजोरै, गावजों गाव मानसि नोजोरैसो अनलायनानै थानायासो जोंनि धोरोम। नाथाय नों हिन्दु धोरोमनि, नों खृष्टान धोरोमनि, नों मुस्लिम धोरोमनि, बेफोरबायदि बुंलायनाया जों रायजो राजानि थाखाय थिग नङा। बे आखलखौ लायोब्ला, बे खोथाखौ बुङोब्ला जोङो रायजो राजानि गेजेरावहाय जोङो दाङा बाजिबो जानो हागौ। बेनिखायनो बेबायदि धोरोम नोजोरजों नायलायिया आंनि थाखाय मोजां होननानै आं सानो आरो नोंथांमोननि गोसोआव मा सोंथि सिखारो आं जेबो मिथिया। नाथाय नोंथांमोना गावबा गावनि साननायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायनो दाबाव। बे भिडिअ क्लिपआ दाख्लैनिफ्रायनो भाइराल जागासिनो दङ। आं बिनि सायावहाय ससे भिडिअ खालामनो सानदोंमोन, नाथाय आङो सम मोनिलाय बेनिखायनो आङो भिडिअखौ खालामनाय जायाखै। नाथाय आङो दिनैहाय खालामनानैहाय नोंथांमोननो खिन्थाथारबाय आरो बेखौहाय सोर एगेन्स्ट जाना दं, खर' दानस'नो नागिरदों। नाथाय बियो बिनि साखाथियाव थांब्लानो बेखौ डाइरेक्टलि हमनो हागोन, थांखिनो हागोन। इसोरनि आत्मायानो बेखौ बुंखांहोगोन। बे बाजेन्दरनि थाखाय दा गोबां मानसियानो एगेन्स्ट जाना दं आरो बाज्रां दल ना मा दल होनना बुङो, बे बाज्रां दलफ्रा दा बिनि थाखाय बिराद एगेन्स्ट जानानै दं बिजोंहाय। माने बियो खृष्टान जाहैबाय, ओमफ्राय माखासे हिन्दु जाहैबाय। माने हिन्दु समाजनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बेखौ दानस'नो नागिरो आरो बेखौ दानस'नो नागिरो। नाथाय इसोरनि खामानि मावग्राफ्रा मालाबाबो गिया थैनायखौहाय। बियो थैगोन, इसोरनि मुङावनो थैगोन। दा बिनि प्रार्थना बिग्रा जायगाया गोबां जायगायाव जोनोम मोनबाय। 6थानिफ्राय 7थासिम दङसै। अस्ट्रेलियाव जोनोम मोनबाय, USA आव जोनोम मोनबाय, बाहेरा देशआवबो, बाहेरा कान्ट्रियावबो। ओमफ्राय जोंनि इण्डियाआवनो दाबथाम दाब्रै जायगा दं। दा बिनि ब्रान्चआ जोंनि आसामावबो दङ होननानैहाय आङो खबर मोननाय जादों। नाथाय दाबो मिथिजोबाखै आङो बबे खनायाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ होननानै बुंदों, नाथाय आं मिथिजोबाखै बबे बबे जायगायाव दं बिनि बेमारिफोरखौ प्रार्थना बिग्राया। कलकातायाव दङ, दिल्लीयाव दङ, ओमफ्राय पान्जाबावनो मोननैसो जायगा दङ। आंनि बायदिब्ला धोरोम नोजोरजों नायालासिनो जों गावजों गाव मानसि हिसाबै मिलायनानै थानाया साबसिन होननानै आं सानो। बेखिनिखौनो बुंबाय आङो। माने मैया आङो बे फैसा राननायनि बागै मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअनि सायावहाय गोबाङानो बुंदों आरो कल खालामनानै बुंदों। सोरबाया बुंदों बे लननि सायावहाय लनखौ सुख'नांला, सुख'खाबाय। नाथाय जायफ्रा लन लाग्रा बैसोर बिथांमोना बुंदोंदि लनखौ गावसोरसो सुख'गासिनो, जाय लाग्रा मालिक बे मालिकआसो सुख'गासिनो दङ होननानै बुंदों लनखौहाय। ओमफ्राय सोरबाया बुंदों जोंनाबो 10,000 मोनदों, जोंनाबो बिदिनो
500 मोनदों 5000 मोनदों बेफोरबायदि बुंदों थेवबो बे ल'नआ सर्ट जाया होननानै बुंदों आरो दा ल'न लाग्रा मालिकफ्रासो बे ल'नखौ सुख'गासिनो दङ होननानै बुंदों गभर्नमेन्टनिफ्राय सुख'नाय जायाखै आरो आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननोहाय खिन्थाफिनबाय दिनैहाय दा गोबां रायजो राजाया डाउट जानानै दङमोन आरो माने बेखौ होनानैहाय जों ल'नखौ सुख'नांले नामा बेखौ मोननानै बेफोरबायदि जानानै दंमोन आरो दा नोंथांमोननि साननायखौ आं डाउटखौ क्लियार खालामहरबाय बेखौ मोनदोंब्लाबो बिथांमोना सिगांनिफ्रायनो ल'नखौ सुख'बोगासिनो दंखायो होननानैहाय बिथांमोना खिन्थादों आरो कल खालामनानै बुंदों सोरबाया वाट्सएपआव बुंदों बिदिनो आंनो खिन्थाहरदों दा बेखौ आङो नोंथांमोननो बुंनानै होफिनबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय